हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोन गोबांथारानो थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानैनो मोनथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। आसा खालामबाय गासैखौबो मोनथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। लोगोफोर, दिनैनि बे आपडेटआनो जादों गोबांथारजोंनो सिनायजानाय dwiden औवारि सुंद' सावथुन बायदिफोराव फाव खालामग्रा बिथाङा गावनि बिसि एबा वाइफनि बागै ससियेल मिडियायाव गोबां कल रेकर्ड लोगोसेनो गुबुनजों देहायारि सोमोन्दो लाखिनाय गोबां बाथ्राफोरखौ गावनो फोसावनानै होनायखौ नुनो मोन्दों आरोना। दायो बेनि सायावनो सावरायगोन। जाहोना मामोन, मानि थाखाय बिथाङा फोसावनो गोनां जाखो? बाथ्राया जाहैबाय लोगोफोर, जेब्ला dwiden औवारि बिथाङा जेलाव दंहैयोमोन बै समाव dwiden औवारि बिथांजोंनो सिनायलायखानाय रिdoy बसुमतारी मुंनि सासे हाबा जाखानाय मानसिया dwiden औवारिनि बिसिखौ थगायनानै dwiden औवारिखौ नायनो थांनो बिदि बुंनानै गारिजों लाना थांफैदों आरो लामा ससेयाव खायदा खालामनानै माबा मोनसे जाग्रा आदाराव बा दैयाव जिखिनि हक बिथाङा खायदा खालामनानै जाखांहोग्रा टेब्लेट बा मुलि जाहोनानै गुबुनाव लांनानै देहायारि सोमोन्दो खालामदों होननानै मोनथिनो मोननाय जादों आरोना। गिबि खेबनि थाखाय रिdoy बसुमतारी बिथाङा मुलि जाहोनानै खालामदोंमोनब्लाबो दरजाया खुला जाबाय जेब्ला सानैबो उननि समफोराव बिदिनो सोमोन्दोआ खाथिनिफ्राय खाथिसिन जालांनायसै आरोना। लोगोसेनो बिथांमोननि खामानियाबो सोलिलांबाय थानायसै। दायो बेखौ dwiden औवारि बिथाङा मोनथिनानै गोबांथार कल रेकर्डफोरखौ गावनि फेसबुक पेजनि गेजेरजोंनो हगारनानै होजोबनाय जाबाय आरो बिथाङा लिरनानैबो होबावदों जे जेब्ला आं जेलाव थानाय समावनो आंनि हिन्जावा सासे हाबा जाखानाय हौवाजों देहानि सोमोन्दो लाबाय थानायनि थाखाय हिन्जावखौ गारनाय जासिगोन होननानैबो बिथाङा लिरनानै हरदों आरोना। आरो बे हौवाया जेलाव हरजासिगोन होननानैबो बुंदों। लोगोसेनो बे खौरांखौ बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोङावबो फोसावदोंमोन जाहैबाय, नाथाय आखाइ गोनांखाय बड'लेण्ड बुब्लिया प्राइभेट खालामनानै लाफिनबाय होननानै बिथाङा बुंहरदों। लोगोफोर, दायो नोंथांमोननो dwiden औवारि आरो रिdoy बसुमतारी बिथांनि बिसिजों मा रायज्लायहरनाय जाखो बेखौ ससे खोनासंहोनोसै, नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। अबे रुमाव लानानै थांदों बे? आं खोनाबाय, जेबो दावरावबो खालामनाङा, जेबो होना, जिखुनु जों गारलायनांगौबाबो जों सिथ्रोब सिथ्राबसो गारलायखागोन। आं खोन्थाजोबगोन, जेबो नङा, फोरमान दंजोबो। आं बानाय मोनबाय बिरादनो, आंखौनो खालायबारियाव थानाय बायदि मोनखाबाय आं बिरादनो। आंखौसो बिदि जानला मोनला नांला बसा खोन्थादों बियो। फिसाखौनो आं खांला होननानै थाखाथारदोंमोन आङो। हाब, फिसा गाव बिहामजो लिङो, बेवाइ जानाय बिहामजो जानायखौ बोरै बिदि रायलायखो बे बिजोंहाय सानबाय आं डाइरेक्टनो, जोंबाय आं। माबायदि जादों आरो नोंहा, आं ओंखायनो बे सन्देहआव रागा जोंनानै रायदों, नोंहाबो फिसाइ गैयिखौ खेल लालायबाय नामा होननानै। आं होनखानाय जेलावबो दानाय आंखौ नायफैनाङा, इसिग्राब नायफैनाङा, जेब्ला गनोसै होनबा लांफै होनना बुंखानाय आं। आरो स्कुटिया बोरो होनबाय आङो साननैनि उनाव, ओमफ्राय स्कुटिखौ सोर लांफैया? dwiden बिसि लांफैबाय सेरफांगुरियाव। बोरै हिनजाव मानसिखौ लेंहरनानै हरनो हाखो नोङो? बिदि होनना बुंबाय आङो। खमसे खमथ' हौवा मानसिखौ बिबोनांफोर दङलै, हरनो हायोमोन ना होननानैबो रायबाय आङो। हिनजाव मानसिखौ बोरै बिहरखो नोङो? बे हिनजाव मानसिखौ बोरै सेरफांगुरिसिम लिंहरखो नोङो होननानै। आरो आं ओरैनो हगारा, आङो मोनसे जायगायाव दा थांगासिनो दं, क'क्राझारावहाय। मोजाङै बेवहाय आं माबा लागोन, स्टेटमेन्ट लायगोन बे जायगायाव। आंनि हिनजावखौबो बानायदों खोमा, जायखिया बेखौथ' आंथ' डाइरेक्टखा, आं स्टेटमेन्ट लाग्रोगोन, बेनि उनावहाय बिसास गैया, बुहरलाबायो, खुनु बिसास गैया। स्टेटमेन्टआ मोजां जायोबा थांबाय आरो बियो। स्कुटिखौनो बियो हारसिङै लांफैहोदों, बेखौ सोर सोर फैया होननायाव हारसिंसो लांफैदोंनो। जायखिजाया मोजाङै स्टेटमेन्टआ हजोंहाय स्टेटमेन्ट लायग्रोगोन आं रुमावहाय, आंथ' रुमखौ मिथिखागौ बबे जायगायाव थाङा। स्टेटमेन्टआ मोजां जायोबा रावबो लाखिनो हाला, डाइरेक्ट इउपिआर लिरबाय आं। इउपिआर लिरगोन आं डाइरेक्ट, इउपिआर लागायना होनोसै। नोंनो खोन्थाहरखाबाय आं, गाज्रि दामोन, आं बिदिखौ सुखुवा, डाइरेक्टखा। सासे एथ' जाहा मेला जाना, आरो बेल' नंबावालै, आं बेखौ जेबो सानबावलामोन। ओरैबायदि बियो आंनिफ्रायनो पुलिस थानायावहाय फैसा हैनांगौ होननायखौ बियो 10,000 फैसा जादों। होमबा सानना नायदो नोङो, पुलिसजों आं थांबाय, गग्रोमोना थांबाय, बेफोरबायदि खोन्थाहरबाय। नंखाय नंदोंबा आं पुलिस थानायाव दाख्लै लेंहरदोंमोन, बे आंनि फन हमाखै। नों फैसाया बेसेबां होफैमारा होननानै सोंदोंमोन आं। होमबा बे फैसाखौ अबेहाय बाहायखो बे?
सानना नायलाय नों। फैसा थाखानि जेबो खोथा रायलायखाया बहा गारो आंबो मिथिया बेयो हिनजावफोरनियावनो गारखायो। आं बेखौथ' मिथिखाबायब्रा मिथिनायालाय। ओमफ्राय बोरैथो एकदम खर्स जाथारलायसै बेहालाय। सोरो? बेहा। सोर बियो? जोंना। मिथियालां ससे लामा ससेनिफ्राय बिदि थाखा जादों माबा जादों एसे फाल्थु खामानि मावदों होननाय खोनानायखाय गावनो एरायदोंनो। आरो मिथिया रायहरबाय थायोनो आंनि हिनजावखौ मा मोननायनिजों आं नोंसिनि थाखाय एथ' हेफाजाब खालामना होनांगौ मा मोनजानायनि मा माने बिदि होननानै एकदम नांलायहरबाय थायोनो आंनि हिनजावजों बेरायनो लेंहरनाय माबा लेंहरनाय। ओमफ्राय खिबु बिबाय आरो बेनि थाखायनो। खिबु बिबाय थायोनोब्रा औ डाइरेक्टखा। बिदिनोखा जोंनि गामियावबो ना गामिनि दावराव जानायावबो ना बिदिनो जादोंना। आं ओरैनो हगारालै आंखायो आं जै जादों होनबाय आं ओरैनो हगारा। गवा बे ओरैनो आं होनखायो आंथ' माबा लागोन डाक्टार स्टेटमेन्टबो लागोन आं फैसाखौ आं गारखाबाय आंना मेरला फैसा थांखाबाय होमबाबो आं लाखागोन आं स्टेटमेन्ट खालामगोन आं बेसेबां फैसा खारथों होमब्लाबो आं ओरैनो केसावबाबो आं ओरैनो केसखौ गोरलै होखाया। गाज्रि मोनो ना मा मोनो नोङो? खिन्थु मोननांगौ जेबो दायथ' गैथारला। आं खिन्थु गोग्गोम जोंखाबाय आरो बेखौहाय। फिसा सानैखौ लानानै थाथारसै आं बिदि दावराव दावसि आं जानो हानाय नंला। आरो पुलिसफोरनि माबायाव नोजोरावबो खारफानानै थानो हायालै। आं माबायाव कर्टआवसो एसे माबानानै रायज्लायहरसै आंबो। अ माथो बेफोरबायदिखौलाय मानो नांगौ मालायखौबो एरना होयो बे माथो। आंखौथ' बिदि जेनेबा जेलनिफ्राय मानो बख'नांगौ मा नांगौ बिदि होनबावदोंसोनो हिनजावा खोन्थाजोब्बाय। बिदिनो बे लाफिननायनि जाहोनानो जाहैबाय बिदि खामानि मावला माला होनलायलायनाय समाय लालायलायनायावसो आं लाफिननाय जाखादोंमोन। बेबायदि फाल्थु बेबायदि खोन्थानाङाना आंहा दावराव जाबाय थायो सोरखौबा मोनदोंनो सोरखौबा माबादोंनो बिदि होननानै बुंजाबाय थायो रायजाबाय थायो। आरो मालायनि खोथाखौ मानो लादोंब्रा नोंलाय होनना बुंबाय आं। एकदम रिदयनि मोनजानायखाय बेफोरबायदिल' होनबाय थायो नामा होननानै रागा जोंखांबाय आं। डाइरेक्ट दारमासिनो बिदि एथ' जानला मोनला खोन्थाद्रायबा जोंलै आंना। मा होननानै आं माबोरै बिदिखौ बोरै सामलायनो हानो आं बिदि सिगाङावनो सामलायबोनो हायाखै आरो बिदि खिबु नागिरनो दावग्राया नागिरबाय थानो हाखाया। बेफोरबायदि नोङो जेनेबा गोसो मिलायलायदों माबालायदों बेफोरबायदि मालायखौ एरनानै बिदि बिलायलायनो नाङाब्रा आं बायो बिदिबा। आं होनखादोंना बे दैदेना मा नायजानि स्कुटिखौ गालांखो बे दैदेनाल' फैग्रोथों होनबाय थादों आं गावनि। आं गालाङाखै स्कुटिखौ आं गालाङाखै गावनो होलायफना आं गावनो स्कुटिखौ गालांदों नामा? बे आंखौ मोनायावहाय नोंनि स्कुटिया गालांदो नोंनि स्कुटिया न'आव थाङोब्ला नोंखौ न'आव दं होननानै मिथिगोन होननानै मिथिजागोन नोङो होननानै गारिखौ गाव लाखिबाय थादों मिथिबाय। मा नायजानि स्कुटिखौ आं हजोंबो बुलायबावदोंसो आङो नोंनि बिनानावनाव सोंल' नोङो आं फन हरदों नंगौना नङा होननानै। बेबायदिब्रा बियो गारिखौ आं ओरैनो होबोआखै बेनो जासिखायाखै बै गावसोर बिना लाखिदों मिथिगौ नोङो। ओरैनो गुन्दाखौ मिथिखानानैनो बे फिसाय गैयिखाय इंगित लागासिनो दं बियो साननानैनो बिदि साननानै आं फन बुहरदोंमोन। ओमफ्राय डाइरेक्टबो होननो हायाना आंहाबो रागा जोंनो हायाना। आं ओरैनो हगारालै एसेल' माबा एरना होआखैना बे आंखौ एसेल'बा आं जेबो सानामोन। आयौ देन्जार बुंना होदों बियो आंखौ अनेक बुंना होदों। बेसेल' नङा सिख्लाफोर लांबानो आङो एक्ट्रिस माबा खालामलांबानो खालामोनो आङो अनेक खालामोनो आङो अबे बिगुरावबो आंखौ अनेक खालामनाय नुदों। सासे मानसि लाबोनानै खोन्थाफैनो रोङाबा बे जारला दंब्रा बियो। सासे मानसिखौनो लाबोनानै खोन्थाफैनो रोंना रोङा। खालामखानाय आं रेकर्डिंखौनो हरजोबफिनगोन जेबो नङा होननाया बियो। आलदा जानोसै आङो। नङा होनोब्ला माबागोन आं सोबायगोन आं बेखौ आरो दिन्थिजोबना जायगाखौ अबे जायगायाव लाङा आरो बैसोर मानसिफोरखौ सिनायबाथ' थगायनो हाया बे आंखौ। आं जायखिया जेबो प्रुफबो जेबो नागिरला आंहा नागिरनांगौ टाइमबो गैला। माथो नागिरनांगौ टाइम गैखाया आं मोनथिजोबखायो थगायदों होननाया जाय हिनजाव थांफादों बेजों सासे थांफादों बे मानसिखौ आं लानानै थांगोन जेबो नङा मिटिङाव नांगौबा। आरो भुटानाव ओरैबायदि मोनो 2000निनो माबानिनो 1500निनो मोनो बेसो फोरोंहैदोंथ' आंखौ। बेखौ आगोल आंनो सेंग्रा समावनो बे बिदिखौ खिन्थानो रोंखादों आं
ओंखायनो दा होनो आं सेंग्रानिफ्रायनो बायदावग्राखायनो दाबो थानो हाया होनो। बे आंखौ लांदोंना बैबारावहाय नों फन हरदोंमोन नोङो थगायलायथारो बे समाव होनब्ला भुटानाव थांदोंब्रा भुटानाव ओरैबायदि जायगा दिन्थिदों बियो सिख्लाफोरजों मोसाफानो मोनलायलायो जौ लोंनानै फैसा सारलायलायो गारिया बे आदानिनो थगायनो हाया बे आदानिखौनो लांबाय थायो गारिया सोरनिबा थगायगोन ना मागोन आं मिथिया खिन्थु बे आदाया दं ओइदिनखालि डिस्क' होननाय दं डिस्क' होननाय जायगायाव मोसाहैदों आरो सिख्लाफोरखौ जायखौ फसायो बेखौ लानानै थांदों मिथिबाय ओमफ्राय आं खालामा होननायाव बे आंनो फैसा होनानै थिनहरलायदों बे हिनजावखौ मिथिगौ नों मा खालामा बेलाय फिसाला होननानै मिथिगौ नों बेबायदि जिखुनु आं जेबो खोथा खोनासंला आं फिसा सानैखौ लानोसै गाव माबायदि जायो इन्जय खालामो लाख थाखायाव गाव उन्दुयो गावनि गोसोसै आङो खोन्थायामोनलै मामा आं मिथिजोबोमोन आं जेबो खोन्थायामोन ओमफ्राय आंखौहाय बेबायदि जानला मोनला नङैखौ बांद्राय बुंद्रायना होनायखौ आं बादों मोनथावै खाथिनि मानसिखौनो दाय जागौबा बुंना होनो ओंखायनो आङो हिनजावखौल' होनदों आंखौ जाय मोनदों बे हिनजावखौ आं लेंहरगोन रायज्लायफैथों साखि जाथों होनना बुंबाय आं ओमफ्राय रिदयाबो फैथों नंगौना नङा कमफ्रम खालामथों बबे जायगायाव खालामदों होनना बुंबाय आं बबावहाय थानो हानोबा थाया बे बोरायजासे थाया बियो बिदिखौ नागारखाया नागारा बयबो होनखायो खिबु लाग्रा बायग्रा देनजार दै होननानै आरो ओरैबायदि नोंसोर लागोआवहाय सासे ओरैबायदि दङ आं मिथिया सोर हिनजावा थैजासे बिदिनो होलायबाय थागोननो बेजों माबाजों रिदुजों गावजों बे हिनजाव दं सासे थैजासे बिदिनो जालायबाय थागोननो फिसाया बिदेशआव थायो ओमफ्राय एखमबा फैयो एखमबा थाङोनो बिदिनो बे हिनजावा मोदोम गिदिर एसे नों बायदियानो माने बेजोंबो आङो ओइदिनखालि मोनालायनानै फैदों सेरफांगुरिनिफ्राय आंखौ दोनलांफादो जादों आरोना दोनबाय मिथिया आं बे हिनजावखौ माने दोनबाय एस एम एस गेलेगासिनो फन रायलायगासिनो दं न' सिङाव लेंहरलायोब्रा हिनजावा न' सिङाव बोरै नोंसोर लागोनि थायोलै फिसा साबसे जाखो फिसा सासे ना सानै दंनो बे हिनजावनि फट'खौ नुदां नायबा आं सिनायफिनो नायदो आङो नै आंना सिन्था गैया गोसोबायदि थांबानो मोनो मा मोनो बिदि जालायलायदों बियो हिनजावखौ आं बेखौ सिनायबावगोनसो फट'खौ देखायबानो जेबो नङा आं कर्टआव साइन होलायलायनोसै ओरैबायदि सिनायो आरो बेल' नंबावाब्रा आयौ आं मैया थांनायावहाय आं थानायाव हाबहैदोंमोन ना आंथ' थानायावहाय खबर लायजोबदों ओरैनो एरखम केस होबा मा जागोन बेफोरबायदि खबर लादों आङो बे समाव मा थानायावनो नोंसिनि सेरफांगुरि थानायाव माथो बेखौ मिथियो माखासे हिनजावफोर थाग्राफ्रा सानै ना साथाम दं हिनजावफोर होनखाबायना बियो रान्दि हिनजावफोरजोंबो बिराद गेलेबोबाय बिदि मिथियो देन्जार बे मामा बिनि फिसाया ओरैबायदि आरो खेला होग्रा हिनजावफोरजोंबो आयु सिगाङावथ' खर' बुंलायनायसो मोनखानायमोन खिथानायखौनो आं होननाया आङो खिन्थाहैसै हौवाया बे बिसिनो खिन्थाहैसै बिसियाथ' जोंनि लोगो जानोसै नालाय बिसोर खोन्थाहरसै आंनो ओरैबायदिनो फिसाया ओरैबायदि रान्दिफोरजोंबो माजोंबो सेस खिथाजोबोमोन बियो आं खोन्थानाया नंखाय नङा आंनो थैथों गारिजों सौग्रावनानै थैथों आं थगायदोंब्ला आरो गाव नङा होनोब्ला आं थांगोन गसंहैगोन आं बुंना होजोबगोन आं आरो मानसिखौबो लेंहरगोन आं डाइरेक्टखा बिदि आरो बियो आंनो गारिजों सौग्रावनानै थैथों दाहायनो आं थगायदोंब्ला डाइरेक्टखा थगाया आंनावहाय माबाखा बे नै आइया मबाइल माबा लांनो नागिरदों देलाय आंनि नाम्बारखौ लालाय औ दे नङाबा र' आं बुनि औ